दा गोजोननाय थाबाय रायजो नोंथांमोननिखै अखा हायाखै जोंनिखै जोबोद अखा हादों मैयानिफ्रायनो आनिफ्राय बेयावथ' सिगांनिफ्रायनो लिंहरखानाय नालाय बेयाव आंखौ मथा मथि 7टायावनो मोनफै होनना बुंदों ओमफ्राय मैयानिफ्रायनो अखा हानाय लाइन साइन गैया एकदम बन्द मबाइलावबो चार्ज गैया दाना आङो फुंनिफ्रायनो नायबाय थादों ओरैजाय सानखौ खैथा जाखोलै होननानै दाना सानखौ ओरै नायबानो माबा सानखौ ओरै नायबानो खि मोनामो मा जाखोलै दिनै सानालाय मा खि मोनामो ओरै सानखौ नायबानो खि मोनामो उनाव मा खि मोनामबाय थाखोलै होननानै मा आस्थामाव दद्रा खि बुसुनायाव आस्थामावनो खिया आं सानदों सानावनो खियानो नांबाय नामा आंनि आखायावसो नांदोंमोन लद्रा नांदोंमोन ओमफ्राय आस्थामखौ दोनबोदों दा हसालै थगायाखै आङो दाब्लाजों फैलाजोंसो थगायो मैया फैनानै माथो दाब्लाया थगायलांदोंनो मा थगायदों मैया फैलाया दाब्लाया नोंथांमोना जुदि दंबा गोसोआव दंबा मा होनदोयो सिनेमायाव लायनो एक्टरजों एक्ट्रिसजों खुदुमलायबाथाय प्लास्टिक होनासो खुदुमोनो थगायदोयो हिनजावखौ गिनानैसो थगायदों दाख्लि बावै नोंथांमोना बेयाव थानायफोरा मानसिफोरा नायनाय ना नायो गोसोआ बोरायखौ नायदोंमोन ना बेयाव ओंखाम संग्राखौ खुदुमदोंना खुदुमाखैमोन बे अरिजिनेलथार बेयाव प्लास्टिक बे फाग्लाया हिनजावखौ गिनानै थगायलांदों बहालाय मा प्लास्टिक होबाय फाग्ला बावलालाय हिनजावखौ गिनानैसो थगायदों रायजोफोर दा जियानो जा रायजो नोंथांमोन बेवहाय दिनै बाथौ मेला जाबाय दङ बेफोरबायदि बाथौ मेलाया जोंनिया बयनिख्रुइबो मोजांसिन जायो जोंनिनो बर' जायगा बरबरियाव जों बाख्नायनांगोन नेक्स्टआव दं जोंहा मोनसे बागानपारा बेयावबो बाथौ मेला जायो जों बेखौ बाख्नायनांगोन दिनै नोंथांमोना दिनै 3थि बोसोराव आगान सुरबाय काति मेलाया दा आं नोंथांमोनखौ ओरैसो बुंनो खावलायगोन दाख्लि बावैसो एसेबां ग्रोम दुर्गा फुजा जाबाय थाखा फैसा गोसो देहा गासिबो मेंजोब्बाय दिनै मानसिया दुर्गा फुजायाव जेसेबां ग्रोम जादोंमोन दिनै खम जादों मानो जादों फैसा थाखा गैला मेंबाय बेसेबां फुजा जाबावनो दा बेखायनो आं नैबे बाथौ मेला खुंग्रा आफादखौ आं खावलायनोसो लुगैदों बिथांमोना गाज्रि मोनबाबो जेबो नङा आं गाज्रिखौनो मोनजागोन बेयाव माने दुर्गा फुजा खुंनांगौ खुंग्राया खुंथों खुंनोबो नांगौ दुर्गाखौ फोथायग्राबो दङ दुर्गाया हिन्दुनि मोनसे मोदाय जायखौ बिथांमोना गसायना फुजियो मोदायना फालियो दा जोंना बर'फ्रा जाबाय बाथौइजिम जों हिन्दु नङा जुदियावबो जों हिन्दु बुंनानै लायो दा बेखायनो जों बेखौबो बिथांमोना जायफ्रा फालियो बेखौ फालिथों नैबे बाथौ फुजाखौ फावसयना लायालासिनो जाय दिना दुर्गा फुजाखौ फालियो बै सानखालिनिफ्रायनो बे बाथौ मेलाखौ जुदि फालियोब्ला जायखौ बागानपारायाव फालियो जायखौ बरबरियाव फालियो बिथांमोनना फालिनायनि ओंथिया मा मोनसे समाव बे बरबरि एरिया बागानपारायाव मा गैयामोन बर'नि फुजा गैयामोन बे दुर्गा फुजायानो जोबोद गिदिर ग्राम जायोमोन बागानपारायावबो जोबोद गिदिर बे दुर्गा फुजायानो जायोमोन दाना नायबाय बर'नि एरिया ग्राम गासिबो बर' दखानिफोरा गुबुन हारिनि मेथाइ दखानियाबो स्टेशनारि दखानियाबो खेला दिन्थिग्रायाबो गासिबो गुबुननि फैसाखौ आरो बर'फोरासो हरबाय थायो ज्राव दा बेखौ साननानै बरबरि एरियानि मानसिफोरा बागानपारानि एरियानि मानसिफोरा मा खालामबाय जोंबो माबा मोनसे खालामनांसिगोन जोंनि हारिमुखौ जों दिन्थिनांगोन जोंनि धोरोमखौ जों दिन्थिनांगोन होननानै बिथांमोना मा खालामबाय बागानपारायाव बरबरियाव बाथौ फुजाखौनो बे दुर्गा फुजाजों लाफाबाय जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बाथौ फुजाखौ ओरैबायदि
मोजाङै फालियो हारिमुखौ ओरैबायदि मोजाङै लाखिनानै दोनदों दा बेखायनो दिनै बेयाव मानो एसेबां फैसा थाखा गारनो मोननै 7 दिन 8 दिन मानो फुजा खालामबाय थानो बेखायनो आं खावलायगोन बे कमिटिखौ जाय समाव दुर्गा फुजा जायो बे समावनो बे बाथौ फोरबोखौबो बेखौनो जुदि लाफानानै होयोब्ला जायफोरा दुर्गाखौ खुलुमबाय जायफोरा बाथौखौ खुलुमबाय बेयाव जेबो गाज्रि मोनलायनाय फैनाङा गाज्रि सानलायनाय फैनाङा नङाब्ला नैबे जोंनि नैबे रुपहि ओनसोलनि रायजोफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनगोन थाखायै फैसायै मेलेमै बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दङ गोबां फरायग्रा बिमा बिफा दङ बिथांमोना जुदि बेयावबो 7 दिन थानांगौब्ला बेयावबो 7 दिन थानांगौब्ला नै दा हाफ यारलि जानोसै बा हाफ यारलि जाखांबाय टेस्ट जानोसै फरिखा फैगोन बेयाव जुदि 7 दिन फुजिबाय थायोब्ला मेलाखौनो जुदि नायफैबाय थानांगौब्ला गथ'या मा जागोन मेलाजोंनो माथो जोंना थांगोन समा ओरैनो थांगोन 14 दिन दा बेखायनो आं खावलायगोन जिखिनि समखौ जोङो फालिगोन दुर्गायाबो दुर्गाखौ फालिबाय थाथों बाथौआबो बाथौखौ फालिथों नङाब्ला जों जुदि फुजिनायनि नामावनो समखौ जुदि 14 दिन गाहाम जुदि दोननांगौब्ला जोंनि खुदियाफ्रा फरायनायाव लोरबां जागोन खालि नैबे फुजा मेला फुला मेला ओरैनो जों नुयो गुबुन फरायसालियाव जायोना जाया मिथिया जोंनियाव खाथियावनो लोखि फुजा दङ लोखि फुजा थायोब्लाबो जोंनि खुदियाया माब्लाबाबो एबसेन्ट थाया 60 जन दंब्लाबो 80 जन दंब्लाबो फुजा थाबाबो जोंनिया गासिबो ज्राम फैजोबो नाथाय गुबुन फरायसालियाव नुयो फुजा थाबाय माने बे फरायसालियाव फैला दा बेखायनो जुदि नोंसिनि रुपहियाव बे नांजाबनायावनो हाई स्कुल दङ हाई सेकेन्डारि दं बेयाव जुदि खुदियाफ्रा फैयाब्ला 14 दिन जुदि फुजा जायोब्ला मा जागोन खहा जागोन ना जाया जोङो बे खहाखौ मेगनजों नुवा नाथाय बे खहाया जोंना सिं जाबाय थायो खुदियाफोरनि गोसोफ्रा खालि मेलाखौल' नांगौ मोजां मोनलायनो गोसो थोलायनाय गावनि सेंग्राखौ गावनि सिख्लाखौ लोगो मोनलायनो खाबु नांगौ दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन जाय बिथांमोना बे मेलाखौ फालिदों बे मेलाखौ दुर्गा फुजाजोंनो लाफानांगौ जों रावबो फुजाखौ गाज्रि मोना दुर्गाखौबो मोजां मोनग्रा दङ दुर्गानिफ्रायबो जोङो बोर मोनदों माबा मोनसे बाथौनिफ्रायबो बाथौ माबा मोनसे बोर मोनदों बेखायनो आं खावलायगोन फैगौ बोसोरनिफ्राय बे फुजाया खनसेयावनो जानांगौ नङाब्ला नोंथांमोना 7 दिन जुदि समखौ गारबाय थायोब्ला नोंथांमोना जोबोद खहा जागोन बे आंनिफ्राय खावलायनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोजां मोनो गाज्रि मोनो नोंथांमोननि खोथा गोजोननाय थाबाय नोंथांमोन फैनानै जोबोद मोजां मोनदों रुपहियाव फैखाबाय थायो गोजान जायगा नङा खाथि जायगा दा आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि आंबो दोंनैसो मेथाइ खननानै थांनोसै दामग्रा देग्राफ्रासो माव थांजोबखो दा दान्दिसेनि उनावनो नोंथांमोननि बयनिख्रुइबो मोजां मोनजानाय गसाइगावनि मेथाइ खनग्रा जा फैबाय दङ जाय मेथाइखौ खोनायोब्ला नोंथांमोना जानो हागौ गोजोननाय मोनगोन जाय मेथाइखौ आं मोननैखौबो मोसादों मोनसेया जाहैबाय मामोन हान्थुआव मेलेम गोनां बे खननायनि खनगिरि आइजोआ दा फैयाव दं बेयाव फैगोन बेयाव खननो फैबाय दङ दान्दिसे उनावनो फैगोन नोंथांमोना बिथांनि खननायखौ नायलां हान्थुआव मेलेम गोनां आरो मोनसे सुपारहिट दंमोन र' मामोन मोनसेया थांनाय बोसोराव मोसानाया सारायखौ हेलमेट बे मेथाइ खननाय बे आइजोआबो बेयाव दा फैगोन
दा बेखायनो नोंथांमोना बिथांनि खननायखौबो खोनासंलां गोजोननाय थाबाय दा आसिन कार्तिक बोथोर सफैबोला रुपहि दैमा सेराव दा आसिन कार्तिक बोथोर सफैबोला रुपहि दैमा सेराव सानदोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सानदोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानै जुबा सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार फैसा थाखाखौसो साफा खालामजुबा 12 बोसोरजों खनसे बाजार जाबाय बेनो मुङा जाबाय एक नाम्बार बाजार जाग्रा 12 बोसोरजों खनसे खानाय बोबाय बेनो मुङा जाबाय एक नाम्बार खानाय बोग्रा थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खालाम थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खालाम केर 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 मुसा साननाया बिसोरखौ नाहरनानै सानदाना केर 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 मुसा साननाया बिसोरखौ नाहरनानै सानदाना तां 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 सोरगिदिं गिदिं औवाजों गरै सोरगिदिं सुसिला फाननाय बानाय औवाजों खिजुरि सिङाव सुसिला फाननाय बानाय नोंखौ नाहरनानै गोसा सादों आगा नोंखौ नाहरनानै सानदादों नोंखौ नाहरनानै गोसा सादों आगा नोंखौ नाहरनानै सानदादों तां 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 सोरगिदिं औवा दा गय सारि सारि गया रामा दावनि औवा दा गय सारि सारि गया रामा दावनि गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां